love you. I love you too, Sonaper. Sampai pra sahabat untar nih setelah berabe. Magrak. Subscribe, like, and share. Make it to 120. Sampai pra. Mana Holi hai? Dah bilik kesempatan nggak sampai be. Hey, Kashmir, hai, no gile dong. Hai, Kashmir. Holi. कैसा है आज का दिन? मजा है। मजा है? हाँ। और लोग बार नाना में साधारण ना दिन वीडियो को साफा दोनों nih setelah berabe. Nah. Sebelah. Sabri pernah bidik sih, Sabri pernah. Magrak. Sabri, siapa yang kena nih? Alah Sabri, sini kan deh ini. Guys, guys, nah aku bersini ini bra. Dah ngol. Nah, udah. Cigaनो. Beri makan tak? Gila nih. हलिया एकेबारे बेस्ट बे जोंनि थैयाव हाबना थानाय जिखुनु जाया सन्जिबनि इउटिउब चेनेलखौ लाइक साबस्क्राइब माने बुस्थु माबा खालामदो सापर्ट खालामबाय था गावजों गाव फुनलायगासिनो आरोना दा. Angno saisin guys angno. नोंनो साइसिन नामा? Kamani ya. Guys, ang sabasin. Enggak. Oh, udah karben nama nungna. Iya. मजा आया. जाथ'बाय नानि दा मानसिखौ फुननांगौ ना. मा गावसोर गाव फुनलायगासिनो आरोना दा गामि होसो थिंलाबायनोसै. Ini. Nama nih bibi. Ini ada Sonjib ini. Fun ikut fun. Kan om ya. Kan om nari bagus apa dong. Dua. Nani? Maafin deh, sengraperko maafin lah. Hah? Sengraperko. Oi guys, yang sengraperko I love you na ya. I love you Suna. I love you lah nagra sengraperko. Mulai umrah. I love you. लेकिन एक सेकंड I love you. I love you too, Sonaper. मैं नहीं मानता Advance. बैसागनि सिगां जाय लांफैबाय मोनगोन. बैसागनि सिगां जाय लांफैबाय मोनगोन जाहैदों नोंथांमोना नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना. माबोरै नोंथां? जोबोद मोजां दखानखौ लालाय नाला Atau kami funi? Neng susu funa. Malah itu semuanya. Angin nunggu guys semuanya. Yang isi funi sih lah. Lalu grup foto naik dah na. Maafin deh nani. Nani. Gila. Gila. Jala guys. Benda katala. Oh gila. Dia harus baik nih. Oke, sudah. Grup foto lena. Subscribe, like, and share. Make it to 125 followers. Dia deh, Mabang. 1, 2, 3, jawab dah. Zailnya sih foto marina. Orang situ, dana apa? Jingga apa? Beling masih berkepunin je. Aku sudah nanti mulai lah.
चलो पहिलो मी गाइस दादा बिथांनि चेनेलखौ एसे मोजाङै नाय बिथाङा मानो जोबोद मोजां भिडिअ हंगारो आरोखि मा सब्सक्राइब करो लाइक खालामला खनसे रानदामनो नायदो गासिबो ज' जाजायनो आरामनो ओंखारबाय फाग्ला भिडिअ ओ बानायनायफोराव फिंगलाय गजब बेइज्जती है गुरबक साला नों ससमा मोनसे बायना लानो हाया एसेबां भिखारि नोङो अरे फैन सिक्स स्टार आन्दार फेन या नै बुरि मांग्रांग्रांनो हलि गेलेफैलाबायदों दे माफोर बुंलाय सेंग्राफोरखौ आं बायदि सिख्लाखौला हेपि हलि आब' अनजालि हेपि हलि बिमानि हलि खेला बिमानि हलि थांसै दं एसे फुजावनो नामा नोंखौ हाथायाबो अबस्था गैया नोंना थुदो Hai, ang YouTubernya binnanaw. Dalam ada kunta zakı. जागिलिनो हेम थामदों एक्सप्रेसन नुबाय थादों आरो रंजों दाफुंनायनि जाबजों पुरा माने गोजा खावनाय नुबाय थादों कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर बिबि ना मानो बिबि आरोना बिबि होनदों साननाङा एसे माबाफोर होन सेंग्राफोरखौ दोनथ'ला जाम्बि हाथायाव हाबजोबबाय फंबाय साफ्रि बोरै मोजाङानो ओरै साफ्रि मोनो खिथु नङा मोनदों ओ तेरी चल्ला को चरबे आं फुगाराखैलै खुगायाव दंना खुगायाव एसे नायग्रा बिथांफोरखौ माबाफोर होनबाय हा एसे नायग्रा बिथांफोरखौ जोंनि बे हलि गेलेनायखौ खुगा दौजोबनानै बेमार जारला जोबसिगोन हाथाया होजोबबाय सोरांबाय फंबाय जालाबलाय कालारखौ मा खालामो लेकिन एक सेकंड जालिसो माने खुगा मानसि दौला जोबो माबा हलि फुननायानो जाबायलै Guys, नायलाय आं आरसिखौ फुननो मोनाखै बुराना मानो हलि रे हलि सिगाङाव थानाय भिडिअ लानोबा हेलो गाइस हलिनि दिनाव एसे रंजा बाजा थानांगौ जों जाहैबाय इउटुबारनि बिनानाव आं असे बिनानाव बियो आंखौ लाफैया इउटुबाव आं नाथाय इउटुब बानायबा गस्ला गोदान गाननांगौ होनो आं इउटुबारनि बिनानाव आंखौ सिनायला नङालै बिथाङा एसे भिखारि दं नंगौ आं बार देखायनो बायो बियो बेखाया गासिनो पुराना मानु हलिया पुराना मानु जासियो माबाया हाय गथ'फ्रा मबाइल बाय सिथाब गोजाथारलै
भिडिअआ जागारगासिनो दं बुरा नामानो हलि है भैया हलि ए मेगन से हाबबाय आं सोफ्लायाखैमोन मिनियाम गासिनि बे चेनेलाव ओंखामखौ बरायनाय जाबाय ना फिन खेब हाथाय माने सनजिबनि माबायाव चेनेलाव बुरि मांग्राङा नोंनि बाब्रिखौसो देखायलाय नोंनि बाब्रिखौसो देखायलाय जोब्बाय थांसै न'आव उन्दुनानै थांसै थांसै न'आव उन्दुनानै थांसै जोब्बाय नर्मेल जाजोब मानसिफोरानो थैद जोब्बायलै माथो होनबावनो लेकिन एक सेकंड अरे मुझे चक्कर आने लग गया अब अरे वो लड़की चले नै बिथाङा माबायदि जाजोबखो नायदो नोंथांमोन खालि जाबाय खालि सालायदो जेबो साख्रि लोगोफोर बयनि मुदला मोसि गथ'यैलाय आं माबानि आफ्रिकाननिफ्राय फैदों बै मा जोबमारबाय गेलेला ओरैनो ससेल' भिडिअ खालामफ्लाबाय आं नोंथांमोना अब्लाबो गावसोला जुना ससेबाबो भिडिअखौ ओरैनो क्लिप ससेल देखायनाय जाबाय हेपि हलिनि नामै भिडिअ लाबोयाबो बिराद गोबाव जाबायमोन आङो नोंथाङा थेवब्लाबो लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना जाय गोदान नायदों ओरै माने ससे क्लिप लाबोबाय आरोना हेपि हलिनि नामै दे थांसै आङो जाबाय बेनो लास्ट लोगोफोर होमबालाय लास्ट खनसे फुनबावनोसै लास्ट खनसे फुनबावनोसै रायजो राजा नोंथांमोन हेलौ लोगोफोर नोंथाङा भिडिअखौ मोजां नुदोंब्ला लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामना गावसिलाबनांदो दिनै बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन ना मोनो नोंथांमोन बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय